खुलुमबाय। गिबियावनो खन्थाइ बिबार ग्रुपनि दैदेनगिरि बिजिरगिरि लोगोसे गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरग्रोनाय थाबाय। आंनि मुङा थरायना हेमाश्री मुसाहारि। आंनि थङा जिल्ला उदालगुरि उरां। दिनै खन्थाइ बिबार ग्रुपआव अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायनाय हाबाफारियाव गोसो गुदुं जानानै आंबो बाहागो लानो सानबाय। बेखायनो जाबादाजा आंनि थौले साननायजों गुसुं दोंसे खन्थाइ सोरजिनानै आङो आवरायनो सानबाय। बिदिब्ला खन्थाइखौ जागायनो आखायाव लाबाय। आंनि खन्थाइनि मुङानो जादों आयै। बिदिब्ला जागायलांनोसै। आयै, जोनोम होबाय जोंखौ जाय नों बिमा महर मोनबाय, जोंबो नैबे मुलुगखौ नुनो मोनबाय। फेदेरदों फोलावदों नों जोंखौ आयै, गोरबोनि बिदै होना जिउ लाखिदों। गावनि बिखुङाव बायै बायै गोसो बुरखायदों जोंनि। आसि हमहोना थाबायनो फोरोंदों, नोंनि मुंजोंनो राव रोंजेनदों। आयै आयै होनना सोदोब रिंसार होदों। जानो लोंनो गाननो जोमनो रोंदों, देरबोदों लावबोदों नोंनि अननायजोंनो। बुजिदों मुलुगनि माया नों फोरोंनायजों, मोजां गाज्रि नों आसि दिन्थिना होनायजों। थारैनो नों दानागार आयै, सोरबा जोंखौ नासयदों थेवबो नों बोजबदों। नोंनि अननाय रानसारनाय नोंनि होनाय सोलोंथायावनो, नोंनि बोरावनो जों दिनै संसारखौ गिदिंदों। गावनि आथिङाव गसंनो खाबु मोनदों, गोहो बोलोजों गावखौ सिनायथिदों। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।